खुलुमबाय बयखौबो जोंनि रेसिपि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै माने गोबावनि उनाव भिडिअ लाना फैलायबाय। भिडिअआ दिनैनाबो बांद्राय इन्टारेस्ट नङा, थेवबो आङो माने भिडिअखौ आपल'ड खालामना दोननोसै। माने भिडिअफोरा फिसाजोनि बार्थडेनि उनाव थिखांनाय माखासे भिडिअफोर, माने गथ'फोराथ' सानफा एफा मोनफा मोनफा दिनैनो मोनसे रोंलांबाय थायोना, ओमफ्राय दा बेखौनो माने बिमाफोरा बिराद खुसि मोनो आरो जायफोर बिमा बिथांमोना मिथिखायो बाथ्रा बयबो माने गावनि फिसानि मोजांखौ लुबैयो, बयबो गावनि फिसाया रोंनायखौ लुबैयो नालाय माने बिराद खुसि मोनो। ओमफ्राय बिदिनो थाबनो भिडिअ खालामना दोनफ्लांबाय थायो। माने भिडिअ दिनैबो खालामो गाबोनबो खालामो, बिदिनो मोनफा मोनफा खालामनानै माने भिडिअ ओरैबायदि बुरजा जालाङो, माने जायगायानो गैला जालांजोबो मबाइलाव गैयै जालांजोबनानै माने भिडिअफोरखौ जुदि आपल'ड खालामना दोनोबाथ' जोङो उनाव नुलांबाय थायो नालाय, जाहाथे आरो उन्दैफोराबो उनाव गिदिर जालांनानै गथ'फोरा गावनि भिडिअखौ नुलांबाय थायो, बेखौ लुबैनानैनो आं माने समनो माने भिडिअखौ आपल'ड खालामना दोनो आरो आं बे खेबाव बेबायदिनो फिसाजोनि भिडिअखौनो आपल'ड खालामना दोननो सानबाय। माने इन्टारेस्ट नङाबाबो अनलायलायनायनि गेजेरजों नायलांबाय थादो। माने नै बिदिनो जेबो मोजां कन्टेन्टखौनो लाबोनो हाया, उन्दै गोनां मानसि नालाय मोजां भिडिअ बहाबा थांनानै लानो हाया बा मोजां बाथ्रा साननो हाया। बिदिनो उन्दै गोनांफोरा बिराद खस्थ' जायो, दाबो नै जि खस्थ' खालामलायबाय। ओंखायनो माने आबां जाबांफोरखौनो माने सम मेम'रिनि थाखायनो होनाय जालायलाङो आरो आंहा दाबो नै मेम'रिनि थाखायनो आं माने फिसानि भिडिअखौ माने आपल'ड खालामना दोनलायनोसै। उनाव माने गोसो जाबा नुनानै मबाइलनिखौ माखासेखौबो दाना लाजोबनांगोन आरो जों उनाव भिडिअ खालामलायनो जोंनोथ' जायगा नांगोन नालाय। बेखिनियानो आंना भिडिअखौ आं देखायलांनोसै। deh akhirnya kayak gitu. Hai, delete the one. Nilai ini kerapnya pindah sih ini kursus tiga pelan lagi pelan. Reaksi, betul kan? Uy, harami. Lir, con. Lir beta. Uy. Baca cukup ha? Yes, kamu berdua awas baik. Oi, Hani. Ada muka dia enggak ada lampu pakai. Bugende, mami bugende yang ke besok besok. Are? Bisa tuh. Ada? Justru deh.
nữa hỏi ăn xin lắm ăn xin anh lắm cho nó xin đi đi riêng xin đi đối thay thì hả gấp mua rằng gấp dễ khế mua rằng gấp Mami 이렇게 잖아 cuma deh dong cuma ekbar cuma deh mami hai geli ayo heci wah cuma ada bang ada bang sibuk Papa boleh, aku sedih, Hey, Harami, mazalik. Udah? Uci deh. Uci. Ayo, kodong kayak gol. Oi. Kodong lagi di. Uci. Bukan ke. Đâu. Ano na nga? Ôi, cái này kau betul dah ya. Uji dah.